हाख'यो बोरैबा बेखेदा दाहायनो वेलकाम टू माय यूट्यूब चैनल आं चैनलाव नोंथांमोनखौ गासैखौबो फिन खनसे बारा बावहरनाय जाबाय दिनैथ' मुलुगनां आबहावा सान इनभाइरनमेन्ट डे बयबो मिथिखायो ओमफ्रायो आंबो बिफां गायनो सानदों आरोना आङो दा बिफां गायनो थांगासिनो आरोना दाबसे जायगायाव दिनै 5 जुनाव दिनैनि आबहावा सानाव होनो हागोन ना हाया मिथिला आङो बिफां गायनायखौ बिफां गायखांनानै फैनानै एडिट खालामनो बागोन नामा मिथिला दा बेलासियाव हगारनो हागोन ना हाला बिराद सान्दुं गोसा बेलेग दिनावथ' बिदि आबहावा सानाव अखासो हायोमोन ना ओमफ्रायो देग्लायो आरो सान्दुंसो दुंबाय मा जायो मिथिला बिफां गायनाया थैयो ना थाङो दा आङो गायहैनोसै फांनै बिफां लादों आङो बिफांखौ दा देखायगोन आं लानाय बिफांखौ थ' बिदिब्ला नायलांबाय थाबानो जाबाय नै आङो थालिर फांसे गय फांसे लाबाय आरोना फांनैल' दा गायहैनोसै बेखौनो लांनानै सान्दुं गोसाथारनानै नै साथाबो हमबाय ओमफ्रायो फारसेथिं लाबाय आरोना बिफांखौ नै फांनैखौबो थांनोसै दा इदिनो थांबाय थानोसै आङो मोनफैबाय आरोना आङो दायो बिफां गायनाय जायगायाव ओमफ्राय आङो दा बिफां गायनायखौ एसे देखायलांसै दाहाय खोन्थागोन आङो अबे जायगायाव बिफां गायफैदों दा आङो बिफां गायनायखौ देखायलांबाय थानोसै आरो गायबाय नै आं गय लाबोनायखौ आं गायलायलायदिया आरोना सारानो गायबाय माबाया मंगलसिना बेखौ गनजों गोसो फैदो बारजों लुंहेनो हागौ ना थालिरगाबो इनो थालिरखौ बबेथिं गायगोन दै हाबबा गाज्रि जायोना रोदायाव दै नांबा गाज्रि जायो माने बार हाबनो मोना बे माबाजों नैबेजों बार हाबबाथाय गय बिफाङा थांला आरो आं बारा गायनो रोङा नालाय सारखौनो गायनो होबाय आरो आङो ओरैबायदि माने दोसोनांगौ गयखौ बिदाङा बारा थौले गायनाङानो थालिरखौ दे थुदो थौद्रायबाय नामा जाहाजि बेसेन गोसा जाहाजि थालिर सिन साम्फा नङालै ओंखाम थांनो गोरलै जाबाय ना मंगलसिन जावना होलाय थांनो गोरलै होननानैनो लाबोखादों थालिरखौ नामा धनबिरनि नारेंखौ गायबाय नै धनबिर ओइ थख्लाजिया धनबिरखौ गायनो होब्रा धनबिरखौ गायनो हो दे गायलाय ओइ हाखौसो ओइ नै उनावबो दं आं गायनाय होननानै बुंनो हासिगोन एबारो देनां फिथाइ थायबाथाय थांबाथाय फटक साबाय सबितानि गायदो हा होदो दे सिद्दा खालामना हो दे सिद्दा खालामना हो सिद्दा खालाम खान्थाललै खान्थाल गोमोन जाग्रा ना गोथां जाग्रा गोथां जाग्राबो गोमोन जाग्राबो थायोना खान्थाला बांसिन गोथावना बिजिरा गायनो नागिरबाय नै जोंना बिजिरा मा फुल लाबोदों मा फुल लाबोदों गोजा गोजा बारग्रा दाउला खेंगुरखौसो सोरबाया नै इयो खुरबाय नैबेहासो गायबाय नै दे मोजां थुसो अबेयो इयो सैनानै गायनांगोन माबाना इयो गलाप फुला नै इयाव गायफैदोलाय नैबेयाव इयो खाथिद्राय जागोन नै इयाव गायफै इयाव खाथिद्राय जागोन एसे गोजान गायदो दे हिरामुनिनाबो गायफैदो जोबलायलायबाय गायखांनानै सान्दुं गोसायाव ओइ नै स्कुल खाथियावनो जोंनि स्कुल खाथियावनो हाथाय दं आरोना नुहुरलायदों बिराद सान्दुं गोसा दिनैयो आबहावा सानबाबो मोनफैबाय दासो आङो जि गरम ना दासो मोनफैखादों आङो जिरायलायाखैबो भिडिअखौ लाग्रोनोसै होननानै आङो लाग्रोथारबाय आरो माने दहाय बुंदोंमोन ना आङो दा बबेयाव थांदों बेखौ खोन्थागोन होननानै माने जोंनि न' खाथियावनो प्राइभेट स्कुल मोनसे दं आरोना अलंबार एकाडेमि होननाय बेयाव थाङो आरो आङो ओरैनो न'आव थाबाय थास्लायस्लाय होननानै ओरैनो थाङो आरो बिदिनो क्लास फिसाफोरखौ फोरोंहैयो आरो बांद्राय गिदिरखौबो हाखाया नालाय फोरोंहैदों आरो बेयावनो ओमफ्रायो दिनैयो बेयावनो बे स्कुलावनो बिफां गायनो माने गायहैबाय आरो आङो ओमफ्रायो गयजों थालिर फुलि लांदोंमोन नुखादोंना दहाय देखायखादों ओमफ्राय दा गायखां ओरिखां दसे क्लास लानानै फैबाय आरो 12थायावनो हगार हरबाय आरो दिनैयो ओरैनो बिफां लाइफां गायनाय दिनसोखामोन नालाय अबेबाथ' स्कुलफोरा क्लासखौनो लाया ओमफ्रायो दिनै जोंना 12थासिम लानानै हगार हरबाय आरो ओमफ्रायो जोंबो फैनो मोनबाय सान्दुं गोसा दसे लानानै फैबाय आरो खान्थाल जाहैनो नागिरदों जोंहा दहायो बिफां गायना फैखांनानै दायो खान्थाल जाहैनो नागिरलायबाय गरमबाबो जाहैगोन आरो फै थांबाय थानोसै दायो दा जानानै हराव गरम
गरम लायजोबसिगोन आरो जों ओरैनोबाबो गरमखाना खान्थाल जायाबाबो गरमजोंनो आबैया नै आवजार दंफांनि सायाव जिरायफैलायबाय गरमथार ना आबै गरमथार गरमहाय मा लाबोखो पलथिङाव गस्ला हरदों गस्ला ए गस्लाजों बिस्कुट जोंहा ओइ सानाव खान्थाल जाहैनो नागिरदों लफिखा मोनानाव मोनबायथ' आरो इसाना हानदो दे हानदो ओं नैथिंजायनिखौ हानथायसै नैथिंजायनिखौ ओरै खान्थालखौनो नुवाखै इनो बबेथिंजायनिखौ हानगोन बेखौ अ इनै थाइसे दिन्दांदां फाननो नागिरदों नै इखौ दे हान दे गोलैयाखैनो मावलायलायदोंसै नङा हाख्लाय अ इदि हाख्लाय ओइ जायाखै हायाखै नै साला हाननो सासे हाख्लायसिगोन दे हाख्लायदो औ हायाखै नै हायाखै माने माबा आखयो बोरैबा बेखेरा दाहायनो लंका हारसिं दे दाननोसै थाइथाम जाबाय खान्थालाबो थिख्लु थिख्लुखा थाइसे थाइनै थाइथाम जानोसै गरमाव बारा जाबोनायाबो मोजां नङा आंखौनो राननाय होथारो आरोना नोंसोरो थास' बिलाइबो एसेखा बिथिंनिफ्राय भिडिअ लाबालाय माथो दाननायखौ नुनाय नङा दे होमबालाय दे दांग्राजों बस्थाजोंसो दानसिजोबसिगोन नामा दे आंनो गिसिब सिबना होफै आंनि गिसिब सिबना होफै याव थांबायखौ लाबो ओं याव लाबो ओलै आंनो गिसिब सिबना होदो दे सिबदो दे बार नांसोगारदो गिसिब सिबनाया गावनावल' सिबदो आफाखौसो लाबाय आफाखौ लाबाय होननायखाय बख'फिनलायबाय लाजिलायदों नायलाय मेगनाव मोदै लानानै आब' रायदों नामा नोंखौ बुनाय बिब'खौ दहाय गावखौ होदावनानै गाबबाय नालाय ओमफ्राय दा बुद आब'खौ बुद आबा मोजां ना गाज्रि आब'आ गिदिरथारना हायो आङो गिदिरथारना ए दाननां जानो गिनानै नुदों माबायदि लासै फैदों नै जि देलाय देलाय फैसिगोन मालाय बोराय बुरि खान्थाल जानो लिंहरबाय दाननो जानो गिनानै बोराया खान्थाल आथा नांजोब्बाय आंनाव गोलोमजोब्बाय आरोना अबस्था गैयानो गरमबाबो हाय नमा हारसिं नागिरनाय आरो ओइ जागोनसैलै आं बिसोरनो लेमना होबाय थाबा आङो जाया रोङो रोंनाया आं माने बिसोरनिया बिन्दासाव लेमना होबाय थाया भाल'बासिना नै थेबसिया नायलाय फानलु संख्रिखौ ओइ आबैनो हरनो नागिरलायबावो जानाया दे होन दे रोंगौबा दे आनि बिथ'लाय होनलाय आलोबाव आलो होनबाव थांबाय थांनोसै दायो जाखांलायबाय नै थ' थांनो बाबाय खोमा नै सासेया जिरायनानै गय जागासिनो खुगा उरलिलि जालायनाय ओमफ्राय थांबा ससे लाव पिका नै खाथिसा जा थांनोसै थांसै दै फैद' बाय बाय होदो जोंखौ थांसै जा दे बामनि दा नै थखिसो खाथिसाया थांसै जोंहा दे बाय बाय होलाय दे बाय बाय होन दे आखाइ जादों रायो लाजिनायखाय थाव ससे थांफानोसै ना लामासिम थांनोसै लामासिम ना ओं थांबाय थानोसै जोङो दायो न'आव आङो भिडिअखौ एसेयावनो फोजोबनोसै आरो नायलाय थिखु सनाया गाबबाय नै देखायना होनायखायनो बन्द' जाबाय ओरै गाबफिनबाय नै
ओइ नै सनाया ओइ नै गावखौ मबाइल लानानै नै सनाया जालायबावो दानि ना थांनोसै न'आव ओमफ्रायो आङो भिडिअखौ एसेयावनो फोजोबनोसै आरोना बाय बाय लोगोफोर नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनगोन भिडिअ लाबोयैया बिराद गोबाव जाबायमोन ओमफ्राय दासो मोनसे जासिगोनलाय आरो बाय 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 दे आंनो लाजोबाथाय ओरै आखाइ जालायलायो बाय बाय सना बाय बाय दे